हाय लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोननो। लोगोफोर आं भिडिअ बानायनो मोनैया गोबावथारसैमोन ना, ओमफ्राय दिनै बानायनो सानदों आरोना। ओरैनो मा होनो फिसाजोनि दिनै फरिखा दं आरोना लोगोफोर, बेयावनो आं फिसाजोखौ दोनलांनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोना एसे नायलांदो। दिनै एग्जाम दं बेहा, दिनैनो फार्स्ट आरोना, जाथ'वाखैमोन बिसिना, एबारसो जागोन, दिनैनिफ्रायसो आरोना लोगोफोर। बेखौनो नोंथांमोना एसे नायलांदो आंजों लोगोसे। गोदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। Macam ni bukan kain. नै लोगोफोर ओंखाम जाबाय आरोना गथ'आ दा। ओरै खनसे नाहरलाय। मोजाङै लिरदो मा फरिखायाव? मोजाङै लिराबा हले बुजासिगोनसो आंजों। फरायाबो साला। मोजाङै पास जायाबा हले बुजाखाबाय आंजों। ओमफ्राय दालि कफि भाजाजों जाबाय आरोना लोगोफोर। बिदिनो जाबाय। माबार जादो दे थांसै। लोगोफोर दा फुरा रेडि जाबाय आरोना, जाखांबायबो लोंखांबायबो। ओमफ्राय नै लेखाबो लाखाबाय। जोङो थांबाय थानोसै आरोना। फंबायनि स्कुटि दङ आरोना लोगोफोर, बेजोंनो आं दोननानै ओरैजाय आइमोनाव दोनबोखानोसै आरो। थांगासिनो दङ जोङो। एकदम गथ' गथाय बिराद दिगदार आरोना, दा बुंसै आरो। अबेबा माबा मोनसेयाव थाङोबाथाय जि दावराव जानांगौ बिसोरजों, होख्राव होख्रि होनबासो जायो, नङाबाथ' थाब जाखाया मालाबाबो। जों दा थांबाय थानोसै लोगोफोर, स्कुलाव लोगो मोनगोन। थांगासिनो दं नै बिमा फिसा सानैजों। मोनथारसिगोन स्कुलाबो, बारा गोजान गैला। नै लोगोफोर स्कुल मोनफैबाय आरोना। ओमफ्राय स्कुलाव दसे हाबनानै थांसै। एकदम नै बिबार बागाना बिराद समायना जाना दं। नै गथ'फ्रा बिथिं सिला सिबगासिनो आरोना, एलपि स्कुल नालाय जोंना, सुखिदार बायदिसिनाबो गैया लोगोफोर। नाहर बिफाङा बिराद साइज जाना दं। नै बिबार बागानफ्रा। आङो गथ'खौ दोनना फैनानै आइमोनहानाव साहा लोंनो नागिरदों आरोना। साहाबो फुदुंखांबाय, साहाबो लोंनो नागिरदों, लाल साहा। सिखारनानै जेबो जाखायाखैना, बिदिनो आं गथ'खौ दोनलांग्रोबाय। साहा लोंनोसै आरो। ओमफ्राय अनला ओंख्रि संदों आइमोनहा, बेखौनो एसे लाना थांसै आं। बाहेरावबो लोंगासिनो र' देखायोना, बाहेरावबो खामानि मावगासिनो। साया एसेल'सै, गोदान नुदों आइमोनहा। औवानिसो ना लोगोफोर, गैया नालाय दुखिया मानसिनि। नै लोगोफोर आङो आइमोनहानिफ्राय अनला ओंख्रिखौ लाबोबाय आरोना लोगोफोर। नै प्लास्टिकआव होनानै लाबोबाय आरोना। ओमफ्राय आं लाबोनायखौ देखायखायासै नोंथांमोननो, थांनायखौबो। ओमफ्राय डाइरेक्ट न'आव मोनफैनानै जानोसो लाखाबाय आरोना लोगोफोर। आं मा लाबोदों। नै बे ना
गोरान एवनाय ना गोरान ओमफ्राय लोगोफोर आं दा जानोसै आरोना बेयो कफि भाजि ओमफ्राय बेयो अनला बासिगि बिबार आरोना बेयो नाफाम बाथोन ओमफ्राय बेयो ना गोरान एवनाय आरो जानोसै लोगोफोर आं दा लाबोनानैसो आङो देखायखाबाय आरोना नोंथांमोननो आङो जों देखायबाय लाबोनाय मानायखौ देखायबाय थायासै नोंथांमोननो आं डाइरेक्ट मोनफैनानैसो लाखाबाय लोगोफोर आं दा जाबाय थानोसै लोगोफोर गोथावथार जादों लोगोफोर आं दा ओंखाम जाबाय थानोसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय